baksa ungnai Han baksa kemenak no jeng sokomor naina Samai tang di ham chang tui di an sa hinani Lam cơ to lượt cứ lang thang này đó qua nô chỉ ni हमने एक संग एक आवाज में अपने दोफा अपने तिपरा का समाज के लिए बात किया उस दिन ये दोफा ये समाज आगे बढ़ेगा ये हाँ में अपना ही शासन होगा प्रेशर स्ट्रॉन्गेस्ट among नाइ वो तीनी बाई खाना रोजे सम्मेलन नाइ वो जो जारा त्रिपुरानी तीनी धन्यवाद बरोबर फाइनाली को फाइबो तमन ब्राउनी थानी बुचुं खानानाय तामो खलाय हामनाय बुचुं मानसि तमन अबते रोग सालाय न जों सिद्धांत लानाय अबते जों सरकारनि एटेंशन जों जग खायनाय अबते रोग सालाय वो जे प्लेनारी अरं जों जोंनि कन्स्टिट्यूशन बुचुं पास माखायनाय दाय स्टेट कमिटी बुचुं मा खायनाय दाय CWC बरनो जों मा चंलायनाय अब जतो किसु होय जोंनि डिउटी रेसपॉन्सिबिलिटी प्रत्येक कमिटीनि अबते जों अंनानि अबते रोग जों मा सालायै जोंनि संगठन राबलिनाय दा सोनजुग बलायखा आछे दिन बलायखा सोनजुग बलायखा आछे दिन बलायखा जों सपेले जाखा जों पगजागि कामखा जों सपेले जाखा जों पगजागि कामखा